हादर उदांस्रिनि 75 बोसोर आबुं जानायनि उदांस्रिनि अमृत महोत्सव फालिनायनि लोब्बायै आसाम ससाइटि फर ससियेल अडिट क'क्राझार जिल्ला इउनिटि बानजायनायाव गामि ओनसोलफोराव गुबुन गुबुन सरखारि बिथांखिफोरखौ मावफुंनाय आयदानि सायाव जिल्ला थाखोनि मोनसे सांग्रांथियारि हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार चिटागुरिनि इरागदाव कमिउनिटि हलाव खुंफुंनाय बे सांग्रांथियारि हाबाफारियाव पन्चायत एन्ड रुराल डेभेलपमेन्ट बिफाननि आवथायाव MGN रेगा आरो गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ गामियारि थाखोआव थि समाव आबुङै मावफुंनाय आरो नोजोर होनाय आयदाफोरनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। बे हाबाफारियाव चिटागुरि ब्लकनि BDO समीर बसुमतारी, क'क्राझार दालाइ आसाम ससाइटि फर ससियेल अडिटनि मासिगिरि प्रमिला राभाजों लोगोसे क'क्राझार ब्लकनि सिङाव थानाय गुबुन गुबुन TCLCC नि मासिगिरि, BCDC नि मासिगिरिफोर, GRS आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि गोबां सोद्रोमाफोराबो बाहागो लादों। आजादी का अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै जोंनि बे क'क्राझार ब्लकनि सिङाव थानाय इरागदाव कमिउनिटि हलाव मोनसे ससियेल अडिटनि सायाव एवारनेस प्रग्राम मोनसे लानाय जादोंमोन। बेवहाय एनरेगा आरो PMAY नि गासिबो स्टेक हल्डार्स लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुप मेम्बार्स, सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासे अर्गानाइजेसन BO बा क्लास्टार लेभेल फेडारेसननि मेम्बार लोगोसे TCLC चेयारमेन, भाइस चेयारमेन मेम्बारफोरखौ लाफानानै गुवारै सावरायनाय जादों। ससियेल अडिटनि जिथु थांखि, बेनि एम्स एन्ड अबजेक्टिभ, पावार एन्ड फांसन आरो रेसपन्सिबिलिटि, बिनि सायाव गासिबो दिनैनि बे अरियेन्टेसन प्रग्रामाव, एवारनेस प्रग्रामाव नुजाफैनाय साफ्रोमबो मेम्बारफोरनो बेखौ मिथिहोनाय जाबाय। आसा खालामो बेफोर खोथाखौ गामियारि ओनसोलाव थांनानै गुवारै बेखेवहैगोन बिथांमोनहा आरो जोंनि समाजनि साफ्रोमबो नागरिकानो ससियेल अडिटनि सायाव मोजाङै मोनसे नलेज मोनगोन होननानै आं आसा खालामबाय आरो भबिष्यताव इयुनाव ससियेल अडिटनि सायाव जोंहा साफ्रोमबो पाब्लिकआ मोनसे एवारनेस फैगोन आरो ससियेल अडिटनि जिथु थांखि बे जाफुंगोन होननानै आसा खालामबाय। मिरु सरकारनि जिफोरनाखि बिथांखि MGN रेगा जब कार्डफोरनि बिथांखि नैबे बिथांनि सायाव बेस खालामनानै सावरायनाय जादों। बे सायाव सावरायनाय जादों। मिरु सरकारनि जिथु गाइडलाइन महात्मा गान्धी एनरेगानि सायाव, बे गाइडलाइनफोरखौ मोजाङै फल' खालामनानै MGN रेगानि मोनफ्रोमबो स्किम जाफुंनांगौ, बेखौ जाहाथे बे मेसेजखौ जाहाथे साफ्रोमबो रायजोनो होयो, दिनैनि बे मेलाव थानाय साफ्रोमबो सोद्रोमाया बेखौ खावलायनाय जादों। थेंक इउ सार। अमृत महोत्सव उपलक्षे डिस्ट्रिक्ट लेभेल सोशियल अडिटर ওপৰত এখন সজাগতা সভা আয়োজন কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু এই সভাখনত উপস্থিত আমাৰ টিটাগুৰি ব্লকৰ BDO ডাঙৰীয়া ছাৰ আৰু লগতে আমাৰ বিভিন্ন ডিপাৰ্টমেণ্টৰ ফালৰ পৰা অহা সকলৰ লগত আমি সজাগতা সভাখন ধুনীয়াকৈ আয়োজন কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু এতিয়ালৈকে তেওঁলোকেও বুজিব পাৰিছে ছ'চিয়েল অডিট কি আচলতে এতিয়ালৈকে বহুতে হয়তো নাজানে, কিন্তু আজি এই সভাখনৰ জৰিয়তে জানিবলৈ সক্ষম হৈছে আৰু ইয়াতে MGN ৰেগা, PMYG, NSB এই সকলোবোৰ স্কিমৰ ওপৰত ছ'চিয়েল অডিট কৰা হয় আৰু অকল অসমতে নহয়, ভাৰতবৰ্ষৰ প্ৰত্যেকখন ষ্টেটতে ছ'চিয়েল অডিট হৈ আছে আৰু অসমৰ প্ৰত্যেকখন ডিষ্ট্ৰিক্টতে এতিয়ালৈকে ছ'চিয়েল অডিট কৰিবলৈ সক্ষম হৈছে। ধন্যবাদ। বেছ কৰি পেলাই এইটো আলোচনা কৰা যায় যদি ছ'চিয়েল অডিট এটা পেনাল্টি ডিপাৰ্টমেণ্টৰ এটা বুলি আমি ভাবোঁ। হয়, কিহৰ ওপৰত বেছ কৰি পেলাই এইটো আলোচনা কৰা হৈছে? এইটো হৈছে PNRD আণ্ডাৰৰ যিবিলাক MGN ৰেগাৰ স্কিম আহে, ইমপ্লিমেণ্টিং এজেঞ্চি ৰূপায়ণকাৰী সংস্থাসমূহে যেতিয়া কামবিলাক কৰিব, তেওঁলোকৰ ওপৰত ৰাইজে যেতিয়া কাম কৰিব, তেওঁলোকে যিবিলাক ফাণ্ড আহে চৰকাৰৰ পৰা সঠিকভাৱে ইউটিলাইজ হৈছেনে নাই সেইবিলাক মানে চোৱা চিতা কৰা হয় আৰু ছ'চিয়েল অডিটৰ উদ্দেশ্য হৈছে সেইবিলাক কিবা খুটি নাটি হৈছে নেকি, ভুল ত্ৰুটিসমূহ আঙুলিয়াই দিয়া হৈছে ছ'চিয়েল অডিটৰ উদ্দেশ্য। থ্যাংক ইউ।